बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3 हिनबा 6 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि सबिराम बसुमतारीनि बोथोरारि सोलायनाय, बाक्सानि रैदोम बर'नि खन्थाइनि लैथोआव सानस्रिनायनि, गोमसार बसुमतारीनि सिमांनि हायनारि, चिरांनि जालाव बसुमतारीनि सिमां, बिट्रा खुंगुर हाज'वारिनि फोथाय खेबस', बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि खोमसिनि आन्दो जाना दिनैबो दं, उज्जल ब्रह्मनि अनजुलि रजे, सोमजिला बसुमतारीनि जोंनि बर' बिमा, बाक्सानि रैसुमै बर'नि थं गैयै आगाननि सिमांफोर आरो बाक्सानि रैसुमै बर'नि बेसेन गैयै मुसुखा खन्थाइया सेबखांजादों।